नन्दिता गार्लसा हाय हाय बीजेपी सरकार हाय हाय क'क्राझार जिल्ला आम आदमी पार्टीया क'क्राझार सहरनि मोब्लिब मावख'आव 1 घन्टा धरना हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब जायगाफोरजों लोगोसे क'क्राझार सहरावबो मोब्लिब बिफाना नांगौ रोखोमनि मोब्लिब जगायनो एबा मोब्लिब दैथायनो हायैनि थाखाय गोथौवै दुखु मोननानै क'क्राझार जिल्ला आम आदमी पार्टीया मोब्लिब मावख'आव 1 घन्टा धरना हाबाफारि लानाय जायो। क'क्राझार जिल्ला आम आदमी पार्टीनि नेहाथारि सामान बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो? आम आदमी पार्टीनिफ्राय जों दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जों समस्तिनि गासिबो मानसियानो जों नुजाफैदों आरो बे समाव जों कारेन्ट अफिसाव जों जास्टिस खालामदों कारेन्ट बिलनि थाखाय। मानो होनना बुङोबा दासान्दि माने गोबां माने जोंनि बे जनसाधारन मानसिफ्रा माने कारेन्ट बिलनि थाखाय गोबां हख्रांगासिनो दं। मानो होनना बुङोबा कारेन्टखौ थिग मथेनबो होनो हाया, बिसोरो मोजां मथनबो होनो हाया, फेसिलिटि खालामनो हाया। दिनै जोङो जोंनि गरिब मानसिफ्रा बयबो माने मावनानै जाग्रा मानसिफ्रा दिनै नोङो एखमबा समाव जोङो फहराव जों ओंखाम खबसेबाबो जों जानो लुबैयो। जोङो गासिबो जिब जुनार दाउसिन दाउला जों फिसिनानै जोङो दसे समबाबो जों फहराव थानो लुगैयो। दिनै जों बेफोरबायदि सुबिदाखौ जों मोनाखै बीजेपी सरकारनिफ्राय। थ' बेनिखायनो जोङो जास्टिस खालामदों आरो फैबाय थानाय समफोरावबो जुदि बेफोरबायदि थाबाय थायोब्ला जों मानिनानै थानाय नङा। जों माने क'क्राझार डिस्ट्रिक्टआ अलरेडि जोङो आम आदमी पार्टीया माने ओरैबायदि माने गोख्रों जाखाबाय आरोना। जोंना माने एबार लकसभा इलेक्सनाव माने जोंना एमपि हिसाबै जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय ईस्टनिफ्रायनो जोङो टिकेटखौ होगोन। आनिफ्राय जोंना चिरां डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट गासिबो बेफोर डिस्ट्रिक्टआबो दिनै बेबादिनो गासिबो माबायावहाय डिस्ट्रिक्ट लेभेलावहाय माने मेम'रेन्डाम गथायगोन आरोखि कारेन्ट अफिसावहाय जिथा जों कारेन्टनि हिसाबै जोङो जास्टिस खालामदों। थ' बेनि नुनो मोनो क'क्राझार सहराव बा फ्राय पार्ट ओनसोलफोरावहाय कारेन्टनि समस्या बिराद जादों। समाय मथे हरा बिराद दानना हरो। बे बिथिङाव मा फोरमायनो? बे बिथिङाव जोङो जोबोद दुखु फोरमायो। मानो होनबा एखमबा समाव जोंना जोंनि उन्दै उन्दै देरफुनाय गथ'फ्रा फरिखा जाफुनाय आनिफ्राय जिदा एग्जाम सोलिफुनाय बेफोर टाइमाव जों कारेन्टखौ मोननो हाया आरो गोबां मानसिफ्रा माने जोङो खोमसि थानांगौ जायो। दिनै जोङो न'खराव कारेन्ट फेसिलिटि होदोंबाबो एखमबा समाव लडिन जादोंनो आरो एखमबा माने मिटारफ्रा माने गाज्रि जादोंनो, एखमबा माने रिडिंआ बिराद बुरजा फैयो, बिला बिराद बुरजा फैयो। सोरनाबाथ' नों बाल्ब थरसेल' जोंनाय न'आव जोङो थ' अब्लाबो माने बिसिना माने 500नि गोजौआव माने बिलानो जाला जाहैदों। थ' बेफोरबायदि बिराद समस्या जोंनि बे गरिब न'खरनि माबायावहाय आरोखि जोंनि बे जनसाधारननि सोलिबाय थानाय माबायाव आरोखि टाउनावबो बेबायदिनो सोलिदों आरो जोंनि बे गामि ओनसोलावथ' आरो बांसिन माने प्रब्लेम जाना फैदों। माने कारेन्टआ फैयो 1 घन्टासो फैयो, 1 घन्टासो फैनानै बिदिनो 6-7 घन्टासो गैया जायो। दिनै 12 घन्टायाव नोङो 10 घन्टा कारेन्ट थानांगौ। दिनै बेफोरबायदि फेसिलिटिखौ जों मोनाखै बीजेपी सरकारनिफ्राय। बेखायनो जोङो गोख्रैनो जोंनो कारेन्टखौ मोजाङै मोजां जोंनो साप्लाय खालामनांगौ आरो मोजां जोंनो बिलखौ जोंनि जनसाधारन गासिबो थांना थानाय सुबुंफोरनो जोङो मोजां बिलखौ बानायना होनांगौ जाहाथे बेफोरबायदि प्रब्लेम जानो मोना। थ' बिनि थाखाय जोङो गोख्रोङै जोङो माबागोन, बेबायदिनो जोङो नाजाबाय थागोन। बेफोरबायदि फैबाय थानाय समफोराव जुदि बेफोरबायदि परिबेस फैबाय थायोब्ला आरोखि। स' बेखौनो आङो दिनै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि हिसाबै आं बुंथिनानै होबाय। स' जोंनि आम आदमी पार्टी जानानै आरो सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।